Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव आं अनजालि रामसियारिनो दिनै आं नोंथांमोननो आं दिनै मा ओंख्रि जानो नागिरदों माने आं मा मैगं जानो नागिरदों आरोना आं जाफेराखै सारप्राइज आरोना आंनि थाखाय ओमफ्राय गोथाव जागोन ना गोखा गोदै बेखौ मिथिया आरोना नै बे मैगंखौ आं बायना लाबोदों माने बे मैगङा मा था गोदै ना मानि बिजौ ना मानि र' नोंथांमोननो देखायनो इदि ओमफ्राय आं बेखौ मोजां जना सायनो नागिरदोंमोन आरोना बेयाव एम्फौ दं माने एम्फौ माने मोस्रोम दङ ओमफ्राय आंना रुमा गाज्रि जाजोबनाय मोस्रोमा जुदि आंनि रुमाव थानांगौ बेखायनो आं बेखौ सायग्रोनोसै नै दा आंहा ओंख्रि संनोसै आं नर्मेल बायदिनो संगोन आरोना आंथ' जाफेराखैना माबायदि जायो माबायदि मायो एखौ मिथिया ओमफ्राय बेहाय आं जिरा एसे होनानै लाबाय नै दा आं सामब्राम एवबाय बेखौ संनो ओमफ्राय दखानिया होननाय बायदिबा माने मालाय ना फिसा फिसाफोरजों जायो ओमफ्राय बिमाजोंबा जायो बिदि होनदों आरोना ओमफ्राय आं आंनि स्टाइलाव संसै आं मिथिया आसोलना टेस्टआ माबायदि जागोन बाट मैगं आंना रेबबाय ओमफ्राय दै होआबा मोननाय नङा बायदि मोनबाय आङो लाइफोरखौ जेरै सङो बिदिनो दै एसे होनानै संसै नै आं दै होबाय नोंसोरो सोरबा जाफेरबायबा बुंबानो जाबाय आरोना कमेन्टआव माबायदि सङो माबायदि जायो बेहाय आं जेबो होआखै आलुबो होआखै आरो जेबो होखायाखै आरोना खालि पियाज बानलु आरो मोनसेया संख्रै हालदि ओमफ्राय जिराल' होदो मोनबाय थाथोंसै नै आंना मैगङा मोनबाय ओमफ्राय मोनाखै मारैबा नुदों आरोना फुरगेव गेव जायखिया साद जागोन ना जायाखै जाखानोसैबा आङो ओमफ्राय नोंसोरमोननो टेस्टखौ खोन्थागोन आं बे मा होनो था आलु ना मा बिदिनो संना जानोसै आरोना आं उपाय गैया रोङा नालाय नै ओमफ्राय आं ओंखाम जानोसै गोथाव जादों खोमालै एसे टेस्ट मोन्दोंमोन आं मोननायालाय बाट बारा गोथावथारबो नङा जानोलाय मोजां आरोना नाफोरजों मायबाफोरजों जाबाथाय बांसिन टेस्ट जागोनदां जायखिजाया टेस्ट दङ दंनायालाय एसे मोजांसो बारा एसे गाज्रि नङा आरो बारा एसे मोजांथारबो नङा दे होमबा आं ओंखाम जाबाय थानोसै आं जाखांबाय जायखिजाया टेस्टआ बुहुद टेस्टआनोमोन ओमफ्राय आं दा जाखांबाय जानायाथ' जाखांबाय आङो सुइट पटेट' बिलाइखौ दिनै गोथावमोन आरो गोबां बेनिफिटबो मोनोनो नोंथांमोना गुगोलाव नायना लाबानो जाबाय सुइट पटेट' बिलाइ जाबाथाय मा बेनिफिट मोनो आं जाजोबदो ओमफ्राय दा आंहा मोनसे खामानि दंबावो बे खामानिखौ आं फोजोबग्रोनोसै जानायाथ' जाखांबाय आं ना गोरानखौ सावनानै लादो इयाव सिथाबना दोनबाय ओमफ्राय बेजों एन्जरा फैयो आरोना थिउ फैनानै इयाव दा जाफैबाथाय बेथाया थैसिगोन आरो दिनै ओमफ्राय नै आंना डास्टबिना बेहायनो 60 थाखा गोजों लादो आंनि फैसाखौ जाजोब्बाय बिदिनो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय आरोना आंना रुमा बारा मोजां नङालै दाम खमनि रुम नालाय